1938 मायथाइयावनो सिनस्लिबारि गामियाव बे जोंनि दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादखौ दाजेनदोंमोन। दिनै फैयै फैयै 87 बोसोर जाबाय आरो बे दंसा उजिर बाहागि सन्मिलनखौ दानायनि मोनसे जारिमिन दं। जारिमिना जाहैबाय बे दंसा उजिरा बे दुवार ओनसोलनि सासे चिफटेइनमोन। थामहिनबा जोङो बर'आव जों बेखौ राजाबो बुङोमोन। दा बे दुवारखौ बिथाङा सालायदोंमोन। नाथाय मोनसे समाव भुटानजों आरो ब्रिटिशफोरजों जेला दावहा जायो, बे दावहा जानायाव दंसा उजिरा भुटाननि जानानै दावहायाव नांदोंमोन। जायनि खारनाव ब्रिटिशफोरा बेखौ हमना लांनानै गुवाहाटीयाव जेलाव बिथांखौ जोबथेनानै दोनो आरो देहायारि साजा होनानै बिथांखौ सप्तासेनि गेजेरावनो बिथांनि जिउआ सोरगोआरि जायो। जायनि खारनाव दिनै जों बिथांखौ जोंनि हारि आरो जोंनि दुवार ओनसोलनि सासे बिगोमा बा दैदेनगिरिमोन आरो बेखौ थैथां लाखिनो थाखाय गोजोरै फोथांना लाखिनो थाखाय बिथाङा जाहाथे गावनि जिउखौ बावदोंमोन। बेखायनो जों दिनै बिथांखौ जोङो मुंख्लं होननानै जोङो गनायना लादों। ओंखायनो जोङो बोसोरे बोसोरे बिथांखौ मुंख्लं महरै जोङो सिबियो आरो लोगोसे बिथांजोंनो बिथांनि मावनायफोरखौ इयुनहालागै गोजोरै लाखिनो थाखाय जायफोर जोंनि आगु जोंनि बंस'नि आबौमोन बिथांमोना खामानि मावनानै दिनैनि जोंनि बे समहालागै जोंखौ दिनै आगान होफैनो जोंखौ खाबु होदों। बिनि थाखायनो बिथांमोनखौबो जोङो दिनैनि बेलायावनो जोङो रुंसारि महरै जोङो सिबिनाय जायो। दा बेखिनियानो आरो जों दिनै बे हाबाफारिया फैयै फैयै दिनै बे जोंनिनो बे क'क्राझार बे सहरावनो मोनसे जोंनि बाहागिनि खरलबसे हा दं। बे खरलबसे हायाव जोंहा मोनसे बाहागिफोरनि मोनसे जोङो न' लुनायनि जोंहा सिमां दं आरो बावहाय जों खौसेयै बे न'खौ लुनानै मोनसे सिनायथि गालांनो नागिरदों। नाथाय जों दिनैसिम सरखारनिबो जोङो जेबो अनसुंथाइ मोनाखै। जुदि सरकारा जोंनो अनसुंथाइफोरखौ होयोब्ला हयथ' जों थाबैनो हागोन। अब्लाबो जोङो जोंनि बाहागिफोरानो बेखौ जोङो गोसो मोदोम होनानै जों नाजागासिनो दं आरो बेनि थाखायनो जोंनि बे दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादा दिनै फैयै फैयै बेसेबा दुखु जारलाखौ नेवसिनानैबाबो गेजेर समाव जोङो गोबां बोसोर बाहागिफोरजों सिनायथि जों लालायनो हायाखैमोन आरो थांलाय फैलाय जोङो जानो हायाखैमोन। जायनि खारनाव जोङो बोसोरसालिया बे जुथुमखौ जोङो खुंफुंनो हायाखैमोन आरो जों जुथुमा मेलखौ जों लिंनो हायाखैमोन। जायनि थाखाय जों दिनै 22थि बे जोनोम सानखौल' जों फालिनो हाबाय आरो जों फैगौफोराव बिदिनो बोसोरे बोसोरे जों फालिगोन। जोंनि दिनै बिथांनि लोगोसे जोंनि बर' माहारिया बा जोंनि बर' हारिया मोनसे थामोनथानि मोनसे बेयो मोनसे सिनायथि आरो नेरसोन। बिर जोहोलाव फोरनि गेजेरावबो बिथाङाबो सासे। जोंनि दुवार ओनसोलाव 12 बिर जोहोलाव दंमोन। नोंथांमोना बेखौ बर' हारिया बयबो मिथिगौ। जेरैहाय जोङो थेंफाख्रि नुयो, जों सिखना जोहोलाव जों मोनो आरो जावलिया देवान मोनो। जों बिदिनो गोबां चिफटेइनफोर दं। बिथांमोनानो जाहैबाय बे दुवार ओनसोलनि बिथांमोना चिफटेइनमोन आरो बिथांमोनानो बे गावनि हाखौ रैखा खालामनो थाखाय गाव गावनि जिउखौ बावनो गोनां जादोंमोन। दा नोंथांमोननिसिम आं बेखौनो खावलायगोन जाहाथे नोंथांमोननि गेजेरजों जोङो जोंनि बर' हारिखौ जोङो गेरेमसा खालामनायाव जोंनि बे दंसा उजिर बाहागि सन्मिलन थामहिनबा उजिर बंस'आ खेन्दासेबाबो जोङो मोनसे जारिमिनारि बिहोमा होनो हागोन होननानै दंसा उजिर बाहागि सन्मिलन जानानै आङो नोंथांमोननो मोनसे फोस्राव बिबुंथि आं लाखिबाय। बेखिनि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोरबायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो
तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माब्ला मा जानाय, जिउ मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली ख़राब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कर्स फिस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयार्स क्लासेस, लाइफटाइम मेम्बारशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलोंनो हागोन।